8 बोसोर जाबाय नालाय दा बेनो बायाखैबो जेबो जायाखै मुथथे बै दैखराव दै खावनायाव मा बुस्थु नाखारखो आंखौ बिनिफ्राय बैसिम नाखारहरदों फिसालायाबो गाबबाय आंबो गाबबाय आं बिरनायसो मोनदों ओं बे गोलैबाय गांलाब खिन्थु नारनाया मोदाया नारथारदों नारनानै नैबेल' एसे गाज्रि बे मोजां डक्टरनाव डाक्टारनाव नायदोंमोन लांदोंमोन रावबो बिजिबो होआ मुलिबो होआ बुरिबो हरा माबा ओरैबायदिसो होलाबायो मुलि गोथां बायाखै दा आथिङा बायनाया बायाखै नैबे गावलाबदों बे एसे गावलाबना दंमोनलाय दं आरो ओमफ्राय नों दा दुखु मोननानै दं आरो ना नैबेलाय गावलाबनाया ओमफ्राय नों दा थाबायनो हाया नामा एसेबो गसंनो हाया थाबायनो गांसोआव बेसे मोजां मोनलाय एखे थाबाया गसंनो हाबावा जुहु थाङो मानांगोल बाजौ हैयो जुहुनानै एखनबा सेमटराव गुना सुना लायो आं जोंहा न'खरा बेनो माने बिसोर थांनो जाहैबाय थानो आंलाय जमा दंसै बिफा फिसा आं बेयाव हेब्लि हेबला दांसु दांख्राब ओजों मानसि मोजां हाबगोन गाज्रि जाबोगोन दाखोर दाला जायो सामफ्रामबो मावलु मावला ओंखायनो बेयाव लुहोफैबाय दां फिसालाखौ आंहा ओरै आलु खेथिबो नायनांगौ लाफा खेथि नायनांगौ सोब खेथि खालामो नालाय फिसालाया मुला मुलि आं बेखौ नायनांगौ जायो सरखारनिफ्राय माबाफोर जेबो अनसुंथाइ मोनाखै नामा जेबो गैया मा खावलायगोन सरखारखौ खोनाया सरखारखौ जेनेबा मा बुंहरनो सानदों जेनेबा नोंनिफ्राय नोंनो मा नोंनि गोसोनि खोथाखौ बुंनांगौ आरो दा मोनसे खोथायावथ' नों थाबायनो हाया नालाय अन्थाइ मोनोबा हामलायबायनांगौ खोमा हासपातालफ्राव एसे थाबायनो हाथारा आरो हाथारा ओरैयावबो थाबायदावबाबो दाय ओरैबाबो दायो जेरैबो दायो दायो नोंथाङा ओरैनो सरखारनिफ्राय मा अनसुंथाइ मोननो लुबैदों बेफोरबायदि हामबायबायो खोमा फैसा थाइसे थाइनैफोर मोनगोन ना मोना मोनगोन बायदिबा आं बेखौनो आसा खालामो